मान बिलाइ मुस्रि जनिल कुमार ब्रह्मनिसिम मानाव गेदेर गिबियावनो खुलुमनाय थाग्रोबाय। दिनै NIBनि 19थि गायसननाय सान, जाय फसंथानखौ बर'नि राव थुनलाइ हारिमुनि जारिमिन रांखान्थि आरो गोबांथार बिथिङाव गोथौ नोजोरजों बिजिरसंनांगौनि गोनांथिखौ नोजोर बोना 2003 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दिनैनि बे गोथार सानाव NIB नखरा नोंथांखौ नोंथांनि बर' माहारिनो होबोनाय अबदाननि थाखाय मान बावनो आवगायदों। नै गेदेमा, पर्बत जरानि साल बागाननि खोलो खोलो बारनाय बारनि सुग्लायनाय मेलेमजों दुमफावनि फिथा, जापाननि सैमा, मैदेर मोहिनी सुंद' सल' बिजाबफोरनि अनगायैबो पर्बत जरानि साल मुराफोर बायदि खन्थाइ, अरंनि लाइजाम लाइसि बायदि सोरजिबोनानै दिनै 70 बोसोर बैसोसिमहालागैबो जिरायनाय गैयै बर' राव थुनलाइनि गेजेरजों फारि सिबिबाय थानाय नोंथाङा सासे राफोद फायखि। जोंनि हरैनि मानसिफ्रा हाग्रा सिङाव थानाय हिसाबै बे सोमोन्दै बिथांमोनहा जायो ना खोमायाव गानो बे जिनिसखौ फ्रायानो मिथियामोन। जेखि जादोआ आङो कल्पना खालामनो हायाखै, सिमांबो नुनो हायाखै। दिनै नोंथांमोनहा बे एसे गिदिर आफादाव जोंनो मान बावदों। आं गावखौनो गाव मा बुंगोन आं बेखौ सानदों जे आंना जिउआ ओरैबायदिल'मोन जे आङो जात्रा गानखौ बिराद मोजां मोनोमोन। आंनि आफाया जात्रा गान लिरनानै गान फोरोङोमोन आरो बेनिफ्राय ब्रह्म पुर'हितमोन आरो बे जात्रा गानखौ 12 माइल 14 माइल 20 माइलसिम उन्दैयाव थाबायना जों लायोमोन। बे जात्रा गानखौ नायै नायै आरो बेनिफ्राय बे आफाया हरसान मा लिरबाय थायो, बे खामफ्लायाव आखाइ होनानै बे लिरबाय थायोमोन। मा लिरो आं मिथिया बे समाव। ओमफ्राय LP फरायनानै एसे बुजिबाय आं। नाटकफोरखौ खाथबनानै माबायाव दोनदों, मा होननानै बुङो, सिलिंनि सायाव फाथाथन होननानै बुङो, फाथाथननि गोजौआव दोनो। जेला आङो बिदिनो जिथुमान फरायबाय होनबा आं नायबाय जे आफाया नाटकसो दानो। बेनिफ्राय आं बे बर' जात्राखौ नायै नायै आंबो नाटक दानबाय। उन्दैयावनो नाटक दाननानै आंनि फरायसा लोगोफोरखौ बबेबा थालिर बारि सिङाव, औवा बारि सिङाव हरफा माने नाटक दाननानै गान फोरोंग्रा बिदि सभा दंमोन। बिराद गाज्रि सभामोन आरो बिदिनो जात्रा गान राजकुमारि खालायलायनोसै, राजा खालायलायनोसै। मुफुरा जाबाय औवा मेवाइ रुनाय, ओमफ्राय मैफ्राय फिथाइफोरखौ जों आरो बे सालनि बिगुरनि जिथुनाखि हाथफ्ला, बे हाथफ्लाया एखे आइलेन पाउडारनि बाबा साबसिन जायो। दा बेफोरखौ फुननानै जोङो उन्दुमाला माला गानलायनानै बे गानखौ आं सिरि सिरि फोरोंखाबाय थायोमोन आरो एखे उन्दैयावनो। दा आंनि जिबना बे नाटक दाननाय आरो नाटकखौ बे गान नायनायानो आंनि इन्टारेस्टमोन। सिंगेर गामि सेरखांदागुरिनि गान दिनैसिमबो आंहा गोसोआव दंजोबो गासिबो। बर' सिं रंग' सिं माबा माबि मेथाइखौबो रोंजोबबावो आङो। दा बेबायदि मोनसे माबा बे जिनिसा आंखौ माबायाव लाबोदों आरोखि, जे थुनलाइयाव लाबोनो निस्सय थुलुंगा होदों। बेनि अनगायै मा जाखो, माने पर्बत जरायाव जोङो सिरि सिरि थायो, खाथियाव खुनु हारसा मानसि गैया, खालि बर'खौल' मिथिखायो। बर'फोरा नार्जारि, अर'गोरा बसुमतारी आरो आदा रन्जित बरगयारी, खालि बर'ल' बिसोर। दिनैसिमबो बर'ल'। आदा अर'बा थैबाय। दा बिदिनो नोंबो लिर, आंबो लिर, बेबो लिर, बैबो लिर होननानै दिनै जोंनि बे गवालपारा जिल्लानि मानसिफ्रा गिदिर गिदिर लिरगिरि जादों। जों दुधनैयावबो कनफारेन्स जादों 72-73 बे समाव दुधनैयाव बर'आनो जोंनिफ्राय माने आलादा जाथारबायमोन रावा। जाय हक बेफोरबायदि फैयै फैबाय। आं एबसुआवबो आं गवालपारा डिस्ट्रिक्टनि गोबाव बर' राव बावसिन बिजिनेससिम आं बाव एबसुआव थाफाबोदों आरो गवालपारा जिल्लानिबो आङो सेक्रेटारिमोन बे समाव 8थाल' डिस्ट्रिक्ट। आरो बिनिफ्राय बर' साहित्य सभायाव आजीबन काल दिनैसिमबो आं जेबो दायित्व लाया, दायित्व मोनाखैबाबो आङो थाफाबोदों आरोखि। थारमाने नोंथांमोना बेखौल' बुजिदो, अडियेन्स थायोबा जोंनि मानसिफ्रा माने गान देखायग्राबो मोजां मोनो आरो लेक्सार होग्राबो मोजां मोनो। दा आङो मानसिफोरजों थाफानानै अडियेन्स जानानै मोजां मोनो आरोखि। आंनि दारै जेबो जायाखै। ओमफ्राय बर' साहित्य सभानि नारसिननायाव 1985आव आङो मा होनना बुङो बेखौ लिंथुमगिरि जानानै माने बर' रायथाइ एकाडेमिखौ प्रथम खुलिनानै होदों चिफायाव। बेयाव दङमोन अनजु बसुमतारी आरो रानि हेलेना, दासिमबो दङ, बिसोर थैयाखै। दा ओमफ्राय
दा बेबायदि जोङो मा मावब्लाबो जों हिसाब गैया आंहा गोसोआवबो गैजोबला बायदि बे मावनाया खिन्थु आं थालि फांथालि गोसो होनाय नङा आं थालि फांथालिजों फैबाय बे आं थालि फांथालिजों फैनायखौनो दिनै आरो मावनांगौ